हेलो फ्रेंड्स, दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। लोगोफोर, दिनैबो नोंथांमोननि सेराव गोदानै मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों कमला स्वर्गियारिनि रोजाबनाय गुवाहाटी सारियाली खुगा मेथाइनि सायाव, जाय मेथाइया दिनैसिमबो थाद'नाय गैयै भाइराल जाबोगासिनो दं। लोगोफोर, बे मेथाइखौनो फिन खेबसेबाव बैसागु मडार्न भार्सनाव जौगा फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों मोनसे समायना मिउजिक भिडिअ महरै बावैसो आबुङै रिलिज खालामनाय जाबाय। बे भिडिअआ खम समनि गेजेरावनो गोबां भिउसबो मोननो हादों। लोगोफोर, बे भिडिअआव गुबैयै फाव खालामदों राजिब ब्रह्म दिप्ति बसुमतारी। लोगोसे मेथाइखौ रोजाबदों कमला स्वर्गियारी, करिय'ग्राफ खालामदों पुर्ण बसुमतारी, डिअपिआव दं जिहुल बसुमतारी, एडिटराव दं धन ब्रह्म। लोगोफोर, बे भिडिअखौ गोबाङानो नायखांबाय जानांगौ। जायफोर नोंथांमोना नायाखै, फुल भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ।